इलेक्शना सफैनायजों लोगोसे बिराद होंगो दोंगो गुदुं हाव हाव थासारि सोमजिनाय नुदों आरो ससियेल मिडियायाव मोनसे फट' भाइरेल जादों फट'खौ नोंथांमोना स्क्रिन होननानै ला माने बुज्लायनायनि जेराव नों माने मोनसे पार्टी बिपिएफ सापर्टार मानसिफ्रा होनना बुंदों ससियेल मिडियायाव लिरदों ससियेल मिडियायाव लिरनाय बायदिब्ला इपिपिएल सापर्टार सासे मानसिनि सालाकाटि समस्तिनि सासे मानसिखौ खोमायाव बुसिना अरसिना मा खालामदों जाखामाखो 50% खोमा बिलाइखौ बिसिनानै होदों सावगारियाव नोंथांमोना स्क्रिन होनायखौ नायजागोन नै खर'आव बुखाव बुनानै गाराय दलासे थांहोदों नैबेखिनाव अख्लाबना होदोंना बुख्लाबना होदों जायखिजाया माने आं बेनि सायाव गोबां भिडिअ बानायबाय आं रिसेन्टलि मोनसे भिडिअ बानायदों इलेक्शननि थाखाय जेब्ला नोङो बोलो बाहायनानै सोरजोंबा नांज्लायगोन खमज्लायगोन बुज्लायगोन नोंनि रेसपन्सिबिलिटिया नोङो बुलायनायखौ मावनांगौ नों बुलायनायाव नोंखौ बहुत मानसियानो बहा बुखायो होखो बुथारखा होनगोन जेब्ला नोङो बुगोन बुनानै जेब्ला नोंनि एगेन्स्टआव केस होगोन मायबा होगोन जेब्ला नोंहा दुखु जागोन बै दुखुनि समाव खिन्थु नोंखौ रावबो मानसिफोर नायफिननाय नङा जाय मानसिया नोंखौ बुनायाव सापर्ट होदोंमोन बिखौ बुथारखा बिखौ बुस्लिं बिनि खामाखौ बुसिना होनानै थुलुंगा होगोन नोंखौ बुनो होगोन बुखांनायनि उनाव जेब्ला माबा माबि केस सलायगोन जेब्ला गोबां मानसिया नोंनि सायाव फिनजाथाय बानायगोन नों आरो जेब्ला नोंहा दुखु जागोन नोंखौ केस होबा नोङो खारथिनांगोन फैसा खरस जागोन नों पुलिस थानायाव थांनांगोन हाइ कर्ट थांनांगोन नोङो ओरैनो बुजाग्रायाथ' ओरैनो थाया खामायानो 50% जिख्लाबबायबा बे ओरैनो थानोसै होमबा बियाबोथ' सापर्टार दं बेनि सापर्टारा नोंखौ ओरैनो गारनोसै होमबा दायाथ' नोंनिनोखा बुख्लाबदालायनाया दा नों जेब्ला दुखुआव गोलैगोन बुखांनायनि उनाव मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि जाय मानसिफ्रा नोंखौ बुनो थाखाय बिथोन होदोंमोन जाय मानसिया नोंखौ सहाय खालामदोंमोन बुयैखो होननानै बै मानसिफ्रा नोंनि दुखुनि खमायाव खिन्थु नोंखौ हेफाजाब खालामनाय नङा गोसोआव लाखिखा बेनिखायनो इलेक्शननि थाखाय नोङो केम्पेइन खालाम नोंनि पार्टिनि जानानै नोङो बरिया बाथ्रा बुं नोङो रायजोफोरखौ कनभिन्स खालाम नोंनि पार्टिनि फेभाराव भट होनो हो मोजां बाथ्राफोरखौ बुंना नों कनभिन्स खालाम नाथाय नोङो बुनायनि माबायाव गारदों नोङो आरे बिबो बर' आंबो बर' सोरबायाबो बर' गासैबो जों बर'आनो गोजा इलेक्शननि थाखाय बुलायनानै खोमा सेन्टार बुसिदोलायना खर' सर' बुखावना होनायनि मा मिनिं दं इलेक्शनाथ' दिनै फैगोन गाबोन थांगोन सबनाया फैगोन फैबाय थागोन बे थांबाय थागोन बियो खिन्थु जोङो जुग थानाङा आंनि लोगोजों आंनि न'खरनि मानसिजों आंनि गामिनि मानसिजों आंनि हारिनि मानसिजों आङो मिलायनानै थानाङा आरो जाय मानसिया बे मानसिफ्रा जायफोरा जेनेबा पार्टिखौ सापर्ट खालामनानै बिराद गरामि देखायो आरो माने गावनि पार्टिनि जानानै सोरखौबा बुगोन गावनो बुख्लाबनाय मानाय बिदि खालामनो ओंखारो बे मानसिफ्रा इनफेक्ट आसल बाथ्रायाव आरो बे बुग्रा मानसियाथ' जेनेबा बिराद गावा आंनिया बिराद कारेक्ट आं बेखौ बुखानांगोन बियो भुल खामानि मावदों आंनि पार्टिनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंदों बियो बिराद भुल मावदों बेखौ बुखानि जाय मानसिया बेबायदि रागा जोंनानै गावनिखौ थार होननानै साननानै सोरखौबा बुदों आसलते बै बुग्रायासो बांसिन हामा मानसि बियो अज्ञानी अद्भुत माने जभुत माने बियो एकदम अज्ञानी मानसि बियो जाम्बा बियो मानसिनि सारियाव गोलैयो सासे अज्ञानी जुनार टाइपनि मानसि बियो मानो होनबा नों सिम्पल इलेक्शननि थाखाय जाय इलेक्शना माने फैगोन थांगोन बे इलेक्शननि थाखाय नोङो सोरखौबा खामाखौ बुख्लाबना होनो हायोबा अरख्लाबना होनो हायोबा खर'खौ बुखावना होनो हायोबा बे मानसिया मालाबाबो मोजां जानो हाया आरो बियो जि पार्टियाव थाया मानो बियो एगेन्स्ट पार्टिनि मानसिखौ जुगे बुबाय थागोन बियो आरो बेबायदि मानसिया रावबो मोजां मोनजाया गोसोआव लाखिखा नोङो दिनै बिपिएफआव थाङा बा इउपिपिएलआव था नोङो सोरखौबा खामा बुसिबाय नोङो असिबाय नोंखौ रावबो मोजां होननानै सानखाया बुग्रा मानसिखौ बेखौ गोसोआव लाखिखा आरो नोंजों बिपदनि समाव रावबो नोंजों थाफानाय नङा बियो स्रोद खारजोबगोन बे बिपदनि समाव नोंखौ खिन्थु बियो ओरैनो अस्त्र हिसाबै बाहायगोन नों जाय मानसि नों बुग्राखौ नोंखौ सोरखौबा बुनायावसो बाहायगोन बियो आंखौ सोरबा सासे मानसिया लादोलै फायखौ हैनिफ्राय नोंखौ बुनो समायाव लोंगोन बियो नोङो बुग्राल' जाना थागोन नोङो जाय मानसिया बुग्रा बे जिबनाव बुग्राल' जाना थानांगोन नोङो एख' मोना नोङो आरो नोङो बुहुत दुखुआव जिबनाव नोङो बुहुत दुखुआव गोलैगोन आरो दुखुनि समायाव नोङो रावनिबो हेफाजाब मोननाय नङा नोङो गोसो लाखिया बेनिखायनो इलेक्शननि थाखाय नोङो केम्पेइन खालाम नोंनि फेभारनि मोजां बाथ्रा बुं नोङो कनभिन्स खालाम रायजो राजाखौ भट हो नोङो मा दरकार नांगौ नों इलेक्शननि थाखाय सोरखौबा बुसिनानै नोङो पार्सनेलि गाज्रि जानो थाखाय मालाय लिडार जागोन सोरबा एमसिएल जागोन इएम जागोन चिफ जागोन नोङो मा मोनगोन नों न' गंसे आइअआइ न' गंसे लेट्रिन गंसे मोनगोन नों ओरैनो सोरखौबा बुसियाबाबो नों न' गंसे मोनगोन नोङो
सोरनिबा खामाखौ बुसियाबाबो सोरनिबा खर'खौ बुसियाबाबो नोङो लेट्रिन गंसे मोनगोन नोङो मानोना बे स्किम नों सोरनिबा खामाखौ बुसिदाल नाङा ओरैबायदि नङा जे आं बिनि बे पार्टिनि मानसिनि खामाखौ बुसिना होबासो आं न' गंसे मोनगोन लेट्रिन गंसे मोनगोन नेभार बेफोर मोनफा मोनफा स्किम आरो बै स्किमफोरखौ मोननो थाखाय सोरनिबा खामा बुसिनाङा सोरनिबा खर'खौ बुख्लाबनाङा नोङो था नों बिनिनो खामानि मोजां खामानि माव नोङो हायोबा मोजां केपासिटि माथा बाहाय नों देहानि बोलोजों खामानि जाया आरो नों देहानि बोलोजों नोङो खामानि मावोबा नोंहा जिबनाव बहुत दुखु फैगोन आरो सेंग्राफोराथ' नों बेबायदि खामानि मावखानाङा सेंग्राफोर फरायबाय थानायफोरा सोरबा जुदि बेबायदि गाज्रि खामानि मावना केस होजादोंबा पुलिस थानायाव जिबनाव नों साख्रिनिफ्राय बन्सित जाखानांगोन नोङो जेखिजाया साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामोबा नोङो एपइन्टमेन्ट मोननायनि सिगां नोंनि पुलिस भेरिफिकेसन फैगोन नों माब्लाबा पुलिस केस जाफ्लांबाय नामा बे पुलिस भेरिफिकेसन फाइनायो जेब्ला नोंनि प्रब्लेम माब्लाबा नों केस जाफेरनाय जुदि रेकर्ड मोनोबा नोंनि साख्रि मोननायाव बहुत प्रब्लेम होयो बेनिखायनो आं सेंग्राफोरखौ बुंदों इयुथ्सफोरखौ मालाबाबो पलिटिक्सखौ लानानै माबा मोनसे पार्टिनि जानानै एगेन्स्ट पार्टिनि मानसिफोरखौ मालाबाबो बुख्लाब सौख्लाब खालामनानै जाहाथे रावदोबो केस होजाया नङाबा खिन्थु नोंनिया बे इलेक्शननि थाखाय नोङो मालाबा सोरजोंबा बुजाग्रा मानसिजों केस होजायोबा नोंनिया जुदि मोनसे जिबनाव केसनि रेकर्ड थायोबा नोंनि जिबनाव साख्रि मोननायाव नोंनि स्टुडेन्ट लाइफआव जे खस्थ' खालामनाय बे जिबनाव ओरैनो बरबाद थांगोन खिन्थु बेनिखायनो आं सेंग्राफोरखौ बुंखादों जायफोरा सेंग्रा मानसि इडुकेसन हाइलि क्वालिफाइड पलिटिक्सनि नामाव माबा मोनसे पार्टिनि खामानि मावफ्लांनानै गुबुन मोनसे पार्टिखौ मालाबाबो बेबायदि गाज्रि जखम बुख्लाब सुख्लाब खालामनाङा आरो केस जानाय पुलिसनि केस जानाय खामानि मावनाङा नङाबा खिन्थु ओरैनो फरायगारनाय थांगोन ओरैनो बेकार फरायै मानसिफोर रखम थानानै जाम्बा मानसिफोर रखम थानांगोन बुंखाबाय थ' बै मानसिफोरखौ बुंदों आङो बे जाम्बा टाइपनि मानसि जायफोरा पलिटिक्सखौ लानानै बुख्लाब सुख्लाब खालामो अख्लाब सख्लाब खामा बुसिनाय माथा बुख्लाबनाय खालामो नेभार आरो बेबायदि मानसिया मालाबाबो साक्सेस जानो हाया नोङो जिबनाव भुगिना थैनांगोन नोङो दुखु जाना थैनांगोन नोङो ओरैनो थैलांगोन नोंनि मानसिया आं बुंखादों गाबोन बुदों गाबोन नों सोरबा बुफिनजागोन नों थार वान्टेड जानानै थाबाय नोङो जाय मानसिजों बुजादों बै बुजाग्रा मानसिनि न'खरनि बुजाग्रा मानसिनि लोगोनि नों सासे वान्टेड नों सानसेबाबो नों मोनफिनगोन आंखौ बेखौ मा बुंनो आरो जोब्बाय बेनोसै